जुदि हामा नैबे आसिखौ थबस' दानस' जुदि हामा दानस' फैसाया ओरैनो अफाराफै लागायगोन खोथा लागाय लागाय आरे गन्थ'आव खिनाय जानायनि गान्थि सानायनि आच्छा हामनाय रिपर्ट दंना गैया दङ नरेन्द्र मदि तरुण गगৈ हाग्रामा महिलारि माबालाय माहाजोन बाबु आसलते मानसिफ्रा सुबुं माहारिफ्रा थार बाथ्राखौ बुंबाथाय लाजि मोनो गन्थ'आव दै हाबनाय बायदि मोनो रागा जोङो हैद जाम्बा खोथाफोरखौ बुंनोबा थोंजों बुंलै बिखेखय आरो बांसिन माहाजोनफ्रा नोंखौनो बुंदां माहाजोन बाबु आरे मा खोथाफ्रालाय हेब्रे देब्रेब्रा मा स्टेजनो माबा जेखाइ खबाइफोर हेबनाय बायदि हेब्रे फैबायदों माथो रिलेक्स होनना बुंदों माहाजोन बाबु बारा दाद्रि दाहो बारा गरम खोथा दा बुं साबिया हले आंनावसो दंखायो बालाय खुलिनांगौबा बोरैबा जागोन बुजिद' मा फाथायनो हानो नोंलाय आंखौलाय मा फाथायनो हानो नोंलाय आं नङा माहाजोन बाबु सिमाङासो नों थाखा फैसा दं होननानै गरम मावबाय दंना जेब्ला सिमाङा देरगोन नोंनि बे फुलकुरि केसा मानसिफोरनि खोमा हाबगोन मिसाइल बमा बायदि बेरगोन माहाजोन बाबु बम दं आउट मा उदब्रा गेटआव होनदोलाय मा इसेबां दाद्रिलै नों बायदि दाद्रि होग्रा कत' नुबाय आङो 7-8 मानसि नोंहालाय अनेक सिख्लानि केलेंकारि फुल केस दंलै स्राव जोबना होगोन आङो थांखागोनबो जानो होनना फैयाखै नोंनाव जायालै हाब साला इसेबां अफमान लाबाय आं सेन्देलखौ ओइ सिमा सेन्देल लाबो सेन्देलखौ आंनो माब्लाबासो मोनगोनलै नों र' दामा नोंनि संसारखौ साला हेब्रे फैबाय थायो साला नङा हाइजिना जासिनाय बेसादा अमृतबाबो बेसेन गैयानो रहाय सिरि थाथ' हनै फैगौ दानो नङाब्ला रायखोमादों सानलायगोन हे फैमारदोसो हाय सिरि थादो नोंसोर थाथ'दे आंहा इक'नमिक्स क्लास दङ फाइनेल एग्जामनि उनाव नों मा खालामनो सानदों मा जाबावनि सिमा आं फरायनाय लिरनायावबो थिग नङा साख्रि बाख्रिनिबो आसा गैला माथो खोथाया बिदि नङा अलंबार डिग्रीनि लामाया जिउनि अलंबार बादिसो बे खोथाखौथ' नोंबो मिथिगौ डिग्री नङाबा जेबोआनो गैया बे बाथ्राखौथ' नोंबो मिथिखागौ ना डिग्री नङाबा जे जेबोआनो जाया दाना नों सानसे गेदेर मानसि जागोनलै सिमां जागोन दे जों थांफै होफानो मोनबानो जाबाय बिदि होननानै लंकायाव थांनानै राजा जानानै जोंखौ बावनाङा दे जागोन दे दे होमब्ला थाथ'ना नोंसोरो आंहा क्लास दे जागोन दे नोंसिना क्लास गैया नामा दं थांगौ आं बबेयावबा लोगो मोनखांबाय नामा नोंखौ औ आंनि मुङा मोखां दाखालि सौग्रावलायनाया ए बावनानैसो दंमोन ज' क्लासाव थ'दो होमबा थ'दो आयु मोगथां सिमाङानो दाबो जोबाखै नोंहा नै माथो फुथला गोबाना रंजाबायदोंसो फाग्लिनो आयु सिमांजोंनो रायज्लायबाय थाबाय नै फाग्लि कलेजाव थांनो साना जौबाय ओंखारहैदो बाबार खामानियावथ' गैखाथारा
गन्थ'आव खिनाय जानायनि गान्थि सानायनि बाजाराव बायब्ला गोबां दाम होनानै बायनांगोन नोंथांमोना नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों गोबानाय हान्थु सानाय गगास्राब जानाय उदै खेबे सानाय जौसे रां नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों लादों बेसे दामलै गोजोनदों फंबाय Hati, boleh sih? मा डिस्टार्ब नै ओइ Babu, मुलि नांगौ नामा मानि मुलि नांगौ apa anda bohai? मुलि Mana yang muli dong? बायदिसिना माबाफोर बेराम दं नामा अनेक बेराम माबायदि? सानाय खर' जिम मोननाय Sing sana दङ dong. दङ गासिबो दं आरो पाइल्सनिबो दङ Angha sing sana beram dong. आरो धातु दुर्बल Acha. जानजि गान्थि सानाय गासिबो Sing sana दङ dong marna gaya. सिं सानायनिबो दङ Angha dong sing sana. हामगोन सिन्था गैया हामगोनथ'। हामगोन आरो बिखा सानायनिबो दं जोंनाव Acha hamnai report dong na gaya. दङ नरेन्द्र मदि तरुन गगৈ हाग्रामा महिलारि नुवाखै बै लालुनि गोसोम खानायबो गुफुर जादों करिलाथर नार्जारि लेस्रानि Acha. बेखौ फानदों जोङो Madam. 100 टाका Acha. जुदि हामा नैबे आसिखौ थबस' दानस' Judi hama. दानस' Saya udah nau para tuh laga kita. लागाय आरो जानायनि नेमा नै ओरैहाय बेखौ मोजाङै बखिना लानानै Kontayau. अन्थायाव मौरोसिजों मोजाङै गलायनानै सानसेयाव खनथामै जा खालास हामथारगोन Hamgo. सिन्था गैया Hama begitu laga nau dan beta. Oh. दानस' फैसा जुमि सिमांखौ नुदों नामा सिमाङा बा मोगथांजो देन्जारसो लामायाव सोरजि नों आंखौ नुवाखैमोन नामा नों जेराव थानो गोसो बेयावनो था मा जाखो नोंहा सुब सैमायानोखा जेसेबां साखोन सिखोन थाब्लाबो बिनि आखला सोलाया बारा जाबाय नामा नोंहा आंना बांद्राय जादोंना नोंना बांद्राय जादों सोरनि ओंखाम खालाय जाना देरदों गोसोआव दं नङा सोरजि नों नुखायखौनो मेगनजों नुनायाबो नंखाय जायो
खोनानायब्लाथ' आरो बेसे फोलाबावगौमोन नों लांसुना सैमा बाग्राजों आं रायज्लायनो गोसो गैलिया दाखालिनि बाथ्रायाव नों आंखौ गाज्रि मोनबाय नङासै आंखौ निमाहा हो आदा नोंखौ बिदि थाबाय थानाय नुयोब्ला आंनि गोसोआ गाबखाङो आंनि थाखाय दुखु खालामनो नोंलाय आंनि सेर आंना गोरोन्थि जादों नोंथ' आंनि बिगोमासो आरो आं नोंनि फिसिजानाय सैमासो हराव सिखाव सोंनो रोङै सैमाखौलाय नों मा नागिरफिनखो बिदि बुंनानै नों आंखौ लाजिदा फोनांसै आदा नोंखौ लाजि फोनांनाया आंहा गोहो गैया आंहाथ' सासे बिबायारिसो आरो बिबायारिना न' थाया आरो रावनिबो आंगोबो जानो हाया थारैनो नों आंखौ गाज्रि मोनबायसै नङाना आदा सैमाया सैमानोखा जेब्ला बिगोमाया सैसे होनगोन होमबा खारनांगोन आरो फैबे होनबा फैनांगोन बेयाव मोजां मोननाय गाज्रि मोननाय मा बाथ्रा थानो नों आंखौ गोरोन्थि बुजिबाय आदा नों नंखायखौ नाजानायनो नांलिया नोंखौ आनजाद लानो आंहाथ' एगजामिनार नङा आं मिन्थिगौ नों आंखौ निमाहा होआ होननानै बेनिखायनो आं दिनैनिफ्राय नोंनि बेसेबा गोजानाव थांसिगोन हे बिदि नङा सोरजि नोंखौ आं आनजादसो नायदोंमोन नोंनो माथो जाम्बिथार
आं साख्रि मोनबाय सोरजि आं साख्रि मोनबाय सोरजि मा साख्रि मोनबाय ओइ मा जाखो माबा मोनसे बुंदो ना लोरगि गैयि हान्थियारिया मा बाथ्रा थानो हागौ नों गोसोखौ मानो इसेबां लोरबां खालामो नोंनि बेबायदि हालोदखौ नुयोब्ला आंनि गोसोआ बायफ्लेलाङो नोंखौ जिउआव लोगो मोननानै आं आंनि गोसोनि खुसिखौ लाख'नो हायै जाबाय नोंनि आरो आंनि हान्थिनाय लामाया हा आरो अख्रांनि समान नों बेफोर बाथ्राखौ बुजिनाय नङा बिदि जानो हाया सिमां गसाया बिदि दा खालामथों आरो बेनो जुदि जामारोब्ला आं थांनानै थानो हानाय नङा